दुर्गा फुजानि मन्दप बेरायनाया मैयानिफ्राय आं बेरायगासिनो दङ। बिजनियावबो 8टा 9टासो फुजा मन्दपाव आं बेरायदों आरो दिनैबो क'क्राझाराव टाउनाव जेसेबां फुजा मन्दप दं बेखौ आं बेरायनानै मा दुर्गानाव आशीर्बाद बिनो नागिरदों आरो आं बिगासिनो दङ आरो बयनिबो थाखाय आङो प्रार्थना खालामदों जे जाहाथे BTC ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठिया खौसेयै थानो हायो, सान्थियै थानो हायो, बिनि थाखाय आङो मा दुर्गानाव आर'ज गाबदों आरो फैगौ दिनावबो जाहाथे बे रोखोम दुर्गा फुजाखौ सान्थियै खुंलांबाय थानो हायो बेखौनो आङो प्रार्थना खालामबावदों। BTCनि गंफ्रोमबो जिल्लायाव बेरायदों? BTCनि खालि बिजनि आरो क'क्राझार आरो गाबोन आङो बहाबा निस्सय बासुगाव थांनो हागौ आङो गाबोन। बेखिनियानो खोथा दे। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा RC इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003 99187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।